भारत आरो आसाम सरकारा जोंखौ बाध्य खालामनो नाङा। गोजोन बिटिआर खालामदों होननानै राजा लामा रेल लामा जथिया होननानै साननो नाङा। बिटिआर गोरोबथाखौ कागजजोंल' लिरनाया जानाय नङा। बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय एबसुआ आखायाव प्लेकार्ड लानानै हमारे मांगे पूरे करो मोदी जी हमें न्याय चाहिए आरो बुहुमनि बर'फोर खौसे जा स्लगानजों मोनफ्रोमबो जिल्लानि गाहाय मावख'नि लांगोनायाव 2 घन्टा धरना हाबाफारि लायो। हाबाफारियावनो एबसुनि गाहाय नेहाथारि फनेन्द्र बसुमतारिया गोख्रों रावजों भारत आरो आसाम सरकारखौ हुमखि हरदों दि बिटिआर गोजोन गोरोबथा खालामदों होननानै एबसु आरो बर' रायजो राजाफोरखौ बाध्य खालामनो नाङा। आनजाद लाबाय थानाङा, राजा लामा रेल लामा जथेनो हाला आरो आसाम बन्द खालामनो हाला होननानै साननो नाङा होननानै गोख्रों रावजों बाथ्रा बुंथियो। फारसेथिं गाहाय नेहाथारि बिथाङा बुंबावो दि एसटि फरायसाफोरनि मोननांगौ स्कलारशिपखौ होनो हायैयाबो आसाम सरकार आरो मावख'आरिफोरनि दाय, बेखौ थाबैनो होनांगौ होननानै बुंथियो। आरोबाव जोंहा जोंनि एसटि स्टुडेन्टसफोर जायफोर स्टुडेन्टसफोरा एसटि स्कलारशिप मोनो, माखासे बोसोरनिफ्राय बे स्कलारशिपखौ मोननो हायाखै। बिनि दायनिगिरि आसाम सरकार आरो आसाम सरकारनि एजुकेशन बिफान। बिथांमोना फैबाय थानाय समाव जेन थांनाय समनि मोनै स्कलारशिपखौबो होयो आरो थाबैनो बिथांमोना कन्टिनिउआस स्कलारशिपखौ होनांगौनि थाखाय बिथांमोना खामानि मावो। बैफोर माखासे दाबिफोरखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे 2 घन्टा धरना हाबाफारिखौ आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव दिनै खालामनाय जादों। गोजोन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' रायजो राजाखौ भारत सरकार आरो आसाम सरकारा बाध्य खालामनो नाङा आरो आनजाद नायबाय थानो नाङा। बिथांमोना आन्दार एस्टिमेट खालामनो नाङा जे बर' रायजो राजा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा सान्थि सुक्ति खालामखांनायनि उनाव आन्दलन खालामनाय नंला, राजा लामायाव ओंखारनो फिननो हानाय नंला, राजा लामा ब्लकेट खालामनो हाला, रेल ब्लकेट खालामनो हाला, आसाम बन्द होनो हाला। बे बाथ्राखौ माब्लाबाबो आसाम सरकार आरो भारत सरकारा दा सानथों। दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दिनै फोरमायहरदों। ओरैजाय तामुलपुर जिल्लानिफ्राय एबसुनि लोगो आफादगिरि उमेश तिवारिया आसाम सरकारखौ सोंखारिनानै बाथ्रा बुङो दि सोलोंथाइ बिथिंनि सायाव आसाम सरकारा फरायसालिफोरखौ बुजाबना होबाय आरो गोजौ फरायसालिनिफ्राय जौसिन फरायसालिसिम लांबाय, नाथाय बेवहाय फोरोंगिरि थिसननायाव गोबां जेंना जानो गोनां जादों। बे लेखायैनो सरकारा आखाइ खबनानै वाह वाह होनना लाबानो जाया होननानै सरकारखौ हुमखि हरो। दैमारि बिथाङा बुंबावो दि बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाया मावफुंजानांगौ आरो बिटिआरनि सिमाखौ बांहोनांगौ। संबिजिर 125 सोदांनाय बिलखौ 2019 जों 6थि फारिलाइयाव सोदांनांगोन। BKWSआव गामि सोनांगोन आरो थाबैनो बिसायख'थि खुंनांगोन। कार्बि आंलं आरो दिमा हासामनि बर'फोरनो STH मोनथायखौ होनांगोन आरो बर' बिजोंनि जेंनाखौ सुस्रांनांगोन होननानै सरकारनिसिम दाबि खालामनानै गोख्रों सोमावसारदों दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि अनगायैबो आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि गाहाय मावख'फोराव। এতিয়া আমাৰ যিখিনি শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত আমি চাই আছো, বহুতো স্কুল মাৰ্জাৰ হৈছে, এমালগেমেশ্যন হৈছে আৰু হাই ছেকেণ্ডাৰী আপগ্ৰেড কৰা হৈছে, কিন্তু শিক্ষক নিযুক্তি কৰা নাই। গতিকে স্কুলবোৰ আপগ্ৰেড কৰিলে মাত্ৰ নহ'ব, ইয়াত নিযুক্তি দিব লাগিব। এতিয়া আপগ্ৰেড কৰি বা ল'লে নহ'ব। চৰকাৰে ইয়াত আপগ্ৰেড কৰি যে হাই ছেকেণ্ডাৰী, এতিয়া হাই স্কুলবোৰ আপগ্ৰেড কৰি হাই ছেকেণ্ডাৰী কৰা গৈছে, কিন্তু তাতে আমাৰ পৰ্যাপ্ত শিক্ষক নাই, এতিয়ালৈকে নিযুক্তি হোৱা নাই। অলপ দি থাকে, কিন্তু এইটো পৰ্যাপ্ত নহয়। গতিকে সেইবোৰ আমাৰ দাবী আৰু আমাক যাতে এইটো বিটিআৰ একৰ্ডটো মাত্ৰ কাগজত হ'লে নহ'ব, এই কাগজত চহী কৰি কাগজত একৰ্ড কৰি হ'লে নহ'ব। এতিয়া বাউণ্ডাৰী এক্সপ্ৰেছন হ'ব লাগে। ইয়াত আমাৰ যিখিনি কনষ্টিটিউশ্যন, এইটো কনষ্টিটিউশ্যনটো বৃদ্ধি কৰিব লাগে আৰু ইয়াত যাতে BKWC বিটিআৰ কৰি আৰু দুটাটো যাতে ভালকে সুকলমে ইলেকশ্যন কৰি ভাল এটা যাতে আমাৰ যিখিনি আমাৰ চুক্তি কৰা গৈছিলে, এইটো চুক্তিটো যাতে ৰূপায়ণ হয়, তাৰ কাৰণে আমি দাবী জনাইছোঁ। আৰু এইটো পাৰ্লিয়ামেণ্ট যাতে এই পাৰ্লিয়ামেণ্টতে 125th এমেণ্ডমেণ্ট এটা দি গৈছিলে, আৰ্টিকেল 125th এমেণ্ডমেণ্ট কৰিবলৈ তেখেতসকলে প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে 2019 চনতে। আৰু 2019 চনত আমিও দাবী জনাইছোঁ যে 6th শিডিউলত ডাইৰেক্ট ফাইনেন্স এটা লাগে। গতিকে এইটো ভাৰত চৰকাৰে
আপ টু ৰাজ্যসভালৈকে উত্থাপন কৰি থোৱা আছে আৰু এইটো যাতে এই পাৰ্লিয়ামেণ্টত যাতে বিলটো পাছ কৰাই দিয়ে তাৰ কাৰণে আমি দাবী জনাইছোঁ আৰু নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা তাৰ অবিহনে আমি শান্ত নহ'ব আমি এই আন্দোলন জাৰি ৰাখিম